थांनाय समबारनिफ्राय जों बे खयथा दिनाव ससियेल मिडियायाव गोबांथार भाइराल जानाय नुनो मोनदों। बे खोथाया सैथो। बाथ्रा जाबाय काजलगाव जोंनि नैबे पेट्रल पाम्पनि सेराव मोनसे नार्सिं सेन्टार खुलिदों, इसिं नार्सिं सेन्टार। बेयाव खुलिदों अफिस मोनसे। बे अफिसा बोसोरसे जाबाय होननानै जों मिथिदों। आरो बे अफिसखौ खुलिनायखौ जोङो बोरै मिथिदों होनोब्ला ससियेल मिडियायाव जोङो गोसारनायखौ नुनो मोनदों। ससियेल मिडियायाव नाम्बार होखानायखाय जाय मानसिया बे इनस्टिटिउटनि हेड अफ डिपार्टमेन्टनि मानसि बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै जोङो कन्टेक्ट खालामदों। कन्टेक्ट खालामनायनि उनावहाय बाय फननि गेजेरजों गोबां खोथा रायलायनो हायैलाय जों फैनानै मोजां गाज्रि रायलायफैदों। बिथाङा सब खोथाखौनो बुंजोबदों। खोथायाथ' सैथोजोब। दा गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय मोनसे सुबिदा होदों। आङो बेखौ बुंखादोंमोन जे आङो नैबे जोंनि बङाइगाव हास्पातालाव जिएनएम कर्सनि दरमाहाफ्रा बेसेबां थाङो, खरसाफ्रा बेसेबां थाङो बेफोरखौ आङो मिथिजोबखागौ। दा हायैलाय आङो बेखौ थाबथानानै थादों। बिनि उनाव बे सुबिदाखौ मोननायलाय गावजों रायलायफैदों। जोंनाव बेबायदि सुबिदा दं गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय। नोंसोरो न'निफ्राय थाखा गरसेबो होनाङा। बेवहाय बेसिक ट्रेनिं होनाय जायो। 1 माससो ट्रेनिं होनाय जागोन। बिनि उनाव हायद्राबादाव लांगोन। आरो हायद्राबादाव लांनानै नोंसोरखौ डाइरेक्ट जब, कचिं प्लास जब, बेजोंनो नोंसोर फरायनो हागोन। नोंसोरनो मासाव 20,000 दरमाहा होनाय जागोन। बे दरमाहानि गेजेराव नोंसोरनि बे दरमाहानिफ्रायनो हस्टेल फिस, जानाय लोंनाय एभ्रिथिं खरसाफोरखौ दाननाय जागोन। ओमफ्राय बे नोंसोरनि दरमाहानिफ्राय कमप्लिट खरसाफोरखौ दानजोबनानै नोंसोरनि एकाउन्टआव 3-4 हाजारसो बासायबावगोन। बेबायदि जोंनि सुबिदा होनायलाय जोङो फोथायबाय। फोथायनानै जों एडमिसनबो लाबाय। एडमिसन लानानै ट्रेनिंबो लानाय जाबाय, कचिं लानाय जाबाय। नाथाय बे कचिं लानायाव गोबां गारजेनफोरखौ आङो लोगो हमनो सानफ्रामबो आं फिसाखौ दोनबोबाय थायोमोन। रावखौबो लोगो मोननाय जाया। सोंनोबो नङा, हारसिंखाय उसुबिदा मोनो। नाथाय सासेबो डक्टर लाइननि मानसि मोनाखै, नुफैफेराखै। गावनो फोरोंबाय थायो, गावनो फोरोंबाय थायो। जाय हक बेफोर गासैबो थांजोब्बाय। 1.5 माससो कचिं लानानै बे बिथाङा ट्रेनिं जोब्बाय। बिनि सिगां हायद्राबादनिफ्राय सासे मानसि फाथायहरबाय। बे मानसिया डक्टर लाइननि मानसिमोन ना मानिमोन जों बेखौ सिनायदिया। गथ'फोरखौ प्रेक्टिकेल लानो फैबाय। दानिया बे प्रेक्टिकेल लानायनि सिगां बे मास्टारा बुंखाबाय जे, अन्थाइग्रा नार्जारिया बुंबाय, गथ'फोरनो लिरना होखाबाय, गाव नट्स खालामना होजोब्बाय। नैबे खोथाखौ बुं, नैबे खोथाखौ बुं, बेखौ बुंनो थिनजोब्बाय। थारमाने बावहाय जिडिए आरो जिएनएम कर्स दं, मोननै कर्स दं। दानिया बे बुंनो थिनबाय गथ'फोरखौ जिडिए बुं, जिएनएम दा बुं। ओमफ्राय नोंसिनि कर्सआ बेसेबां जाखो होनोब्ला 6 मास बुं। 6 मास बुं जाबाय। 6 मासथ' लायाखै, 1.5 मासल' लादों। दा नैबाहाय जोङो गिनाय एसे संखिनाय फैखादोंमोन आरोखि। जाय हक बेफोरखौ जोङो गार्जेन मिटबो खालामनाय जायाखिसै नालाय। गार्जेनफोरखौ लानानै जोङो बोरैबा मोजां जायो बेफोरखौ सानलायनोबो बियो सम होआखै जोंखौ। दा बिनि गेजेराव ट्रेनिङा जोब्बाय। थांनानै नैबे एप्रिल मासनि 25 थारिखआव बेलासिनि 3टा बाजियाव जों गावबागावनि फिसाफोरखौ बेग एन्ड बेगेज लानानै निउ बङाइगाव टिकेटआव प्लेटफर्माव थाफैबाय। दा जोंनि सिगाङाव बियो बुंखादोंमोन जे गथ'फोरखौ मोजाङै लांगोन, एसियाव लांगोन रिजार्भेसन खालामनानै। हिन्जावसा मानसिफोरखौ मोजाङै लाङाब्ला खस्थ' मोनो होननानै गावनो बुंखानायमोन। 2,500 थाखा लानायमोन। दानिया बियो मा खालामो, जोङो जेब्लानाखि गारिया फैबाय, थिखोनो नागिरबाय, जेनेरेल डाब्बा, हिउज मानसि। दानिया जों बाहायसो गावखौ बुंनाय जादोंमोन, मानो रिजार्भेसन खालामाखै? नोंथ' रिजार्भेसन खालामनो दा एसियाव दानो होननानै नों फैसा लानाय जादोंमोन। दिनै मा खालामखो? गथ'फोरखौ बोरै एथ' खस्थ'जों नों बोरै लांनो नागिरखो? जेबो नङा, दा सेटिं जालांगोन, दा ससेल' बियो होननानै बेबायदि बुंबाय आरोखि बियो। ओमफ्राय जोंबो थिखोना हरनानै गारियाबोथ' गोबाव सम थाया, खारलांजासे जोङो मोखां सोम सोम थानानैल' थाबाय, फैबायल'। जेबो सावरायनाय जादिया गार्जेनफोरजों। बेनिखालि साबेसेसो थांग्राफोरखौ जेनेबा स्टुडेन्टफोरखौ लाङामोन? 31 जन, 31 मेम्बारफोरखौ बियो लांनानै थांदों। बबे जायगायाव लाङामोन? बियो डाइरेक्ट हायद्राबाद होननानै लांबाय। खिन्थु जोङो गथ'फोरनिफ्राय खोनाबाय डाइरेक्ट दिल्लीसो लांग्रोदों बियो। दिल्ली लांनानैसो दिल्ली टु हायद्राबाद।
मा खामानि मावफैदों बियो लांनानै सौहैबाय सौहैनानै बियो ओरैबायदि बुंखादोंमोन नैबे माबायाव ट्रेनिङाव बुंखादोंमोन जे नोंसोरखौ लांनानै सारा सानथाम बिल्डिंनि रुमखौ ट्रेनिं होगोन सानथाम नोंसोर बे एफा गिदिर बिल्डिंखौ मिथिनाय नङा बबेहाय लेबरेटरि दं बबेहाय एक्सरे दङ बबेयावहाय डक्टर थायो बबेयाव नार्स थायो बबेयाव मा रुम बेफोरखौ नोंसोरखौ नायहोनो थाखाय मिथिहोनो थाखाय सानथाम ट्रेनिं लागोन बिनि उनावसो नोंसोरखौ कचिं प्लास जबाव सोनाय जागोन बेखौ बुंनाय जादोंमोन बियो दा जेंनाया मा जादों बेखौ मा फोरमायगोन जेंनाया जाहैबाय नार्सिं ट्रेनिं होदों पेसेन्ट केयारनि खामानि बेमारिफोरखौ बोरै जोथोन लानांगौ बेखौ लानो थांदोंमोन फिसाफ्रा बाहायनो प्रमिस लाखानाय जादोंमोन जोङो बेमारफोरखौ जोथोन लानो हागोन फोसाबनो हागोन बिजि थुनो हागोन सेलाइन होनो हागोन खिनाय हासुनायब्लाबो जों जोथोन खालामनो हागोन बिदि बुंदोंमोन दानिया बे जबा गैलिया डाइरेक्ट हाउस किपिं लेट्रिन सुनाय न' सिबनाय बिसिना फोसाबनाय बायदि बायदि इत्यादि लेथ्रा खामानियाव थिसनहैबाय जोंनिफ्राय थाखा फैसाया बेनो एडमिसनाव 30,000 लाबाय ओमफ्राय बिभिन्न गार्जेनाव एखे नङा सोरनावबा 6,000 सोरनावबा 10,000 सोरनावबा 37 सोरनावबा 50,000 बिभिन्न मानसिनाव बिभिन्न थाखा लादों एकिउरेट नङा लानाया जाहैबाय जाय बे हेड इनस्टिटिउटनि दैदेनगिरि अन्थाइग्रा नार्जारिया गावनो लानाय जादों बिथांनि सायाव जोंनि बे माबाखौ होफिनाब्ला जोङो गोख्रों आयेननि राहा लागोन जोंहा बेसेबां खरसा थांदों बेफोरखौ जोंनो नांजोबगौ खारन जोंहा गोरिब गुन्द्रा गार्जेनफोर जेसेबांनाखि दङ साफ्रोमबो गोरिब बे गोरिबखायनोथ' जोङो बे लकेलनि हस्पिटालाव जों खामानि मावनो फिसाफोरखौ जयनिं खालामनो हायाखै दा गावनो स्वयं ससियेल मिडियायाव नुजाथिनानै बेफोरबायदि सुबिदा होनायखाय जोङो फोथायनानै आरो बर' मानसि आरो बेबो जोंनि जायगानिनो लकेलनिनो मानसि बेखौ बिसास खालामनानै जोङो एडमिसन खालामनाय जादोंमोन बेबायदि जाथायनि गेजेरजोंबो जाय इसिङारि हादोर नार्सिं इनस्टिटिउटनि सामलायगिरि बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंबावदों जेबो फेक नङा 37 जन गथ'फोर थांनायनि उनावहाय माखासेया दाबो थाबोनानै खामानि मावदों होनना बुङो दा नोंथांमोननिया लाबोफिनजानाय जाबाय बे बेलायाव मा फोरमायगोन मैया जोंबो नुदों नंगौ जे कुइसनखौ सोंदों बेखौ जोंबो मैया नायदों दा अन्थाइग्रा नार्जारि मैया जे प्रेस मिट होदों बे टटेलि फेक टटेलि नंखाय बियो गावनि दायखौ बोरै बासायनो थाखाय सानैसो गार्जेनफोरखौ कचिं होनानै हजोंनि गथ'फोरखौ सानैसो गार्जेनखौ प्रेसार हरनानै बेबायदि बुंहोदों खिन्थु टटेलि नंखाय जाय गथ'फोर थाबोदों बे गथ'फोरनाव जोङो सोंखादोंमोन जाहाथे फंबाय दङ जे नोंसोरो थांगोन ना थाङा थांगौमोन आंकोलमोन खिन्थु जोंहा फैसा थाखा गैया थांफिननो गोसोमोन दा जोङो थाखा दाहार लानानै फैदों सोरबा माबा माबि फानना फैदों जों बेखौ बोरै हैफिनगोन दा मामि बाबायाबो थाखा थाइसेबो हरनो हायाखै जों बोरै थांफिनबावनो खिन्थु थांनोलाय गोसोमोन बे खोथाखौ बिसोरो बुंदों आरो बिनि मैयानि प्रेस मिटनि गेजेरजों अन्थाइग्रा नार्जारिनि सोलो बाहायनायबो जानो हागौ सासे गार्जेना बुंदों गार्जेन बिथां आं नोंथांखौ थांखिनानै बुङो जाय बिथाङा जिबायदि खोथा बुंदों नोंथाङा थांदोंमोन नामा हायद्राबादाव नोंनि नोंसाजोखौ सोंहैदोंमोन नामा सोंहैया हौवा नों मालायनि खोथा लानानै एफा गोसा नों बोरै बे खोथाखौ बुंनो हानाय सोर पावार होनाय नोंनो हायद्राबादाव सोर थाङा जों थांदों जों थांनानै प्रेक्टिकेल थांनानै मिथिदों माबायदि जायगा माबायदि दोनहैदों नोंसाजोखौ जोंनि फिसाफोरखौ बबे जायगायाव लखबहैना दोनदों डास्टबिनाव आरो नोंसाजोफ्रा फैनो आफसुसमोन नोंथांमोननो गार्जेनफ्रा कमिउनिकेसन गेप्सनि थाखाय फैनो हायाखै खोनानो मोन्दों बे फ्लाइटनि टिकेटनि दामफोरखौ गासैबो होफिनजोबनांगोन बे खरसाखौ होनो हाया हिसाबै हयथ' गथ'फ्रा फावसयदों बेबायदि खारनाव बिथांमोना फैनो हायाखै दा अन्थाइग्रा नार्जारिया गावनि दायखौ बारग'नो थाखाय कयजन साथ्रफोरखौ कयजन गार्जेनफोरखौ लानानै बिसोरखौ ओरै बुं हयथ' सोलो बाहायदों बेनि थाखाय मा राहा लानांगौ बिनि थाखाय जोङो अन्थाइग्रा नार्जारिखौ जोङो थाबोनाय गार्जेनफोरनि सायाव गथ'फोरनि सायाव जों बुंनो थांला जा जोंनि बे 18 जननि जों लाबोदों खस्थ'नि गेजेरजों जोंनि खरसाफोरखौ जोंनो गोख्रै होनांगौ
जोङो सम होदों 15 थारिख बे 15 थारिखनि गेजेराव होआब्ला जों आयेननि राहा लानाय जागोन। नोंथांमोननि फिसाजोफ्रा 2 नम्बर सार्टिफिकेट होदों होनना मिथिदों। माबा जिडिएनिखौ होदों बियो बाहाय नंगौ बे बाथ्राया सैथो। दा बाथ्राया जाहैबाय अन्थाइगोरा नार्जारिया नैबे दिनैनि थारिखआव जिएनएम कर्सखौ फार्स्ट टाइम होनबाय थादों। दिनै जिडिएनि कर्स गोजासो जिएनएमनि कर्सखौ मानो बुंदिया? नोंदि जिएनएम होनबाय थादों, जिएनएमनि फैसा लादों, गोबां गार्जेनाव नों जिएनएमनि कर्सआ लादों, नों जिएनएमनि खोथाखौ नों मानो बुंनो हायाखै? प्लेसमेन्टनि गेजेराव नों मानो बुंनो हायाखै? जिएनएम कर्सआ बहा गलांखो? ना बे ट्रेननि जाहामेला गलांबाय नामा? आं सोङो अन्थाइगोरा नार्जारि, ट्रेननि जाहामेलायाव गलांबाय नामा जिएनएम कर्सआलाय? गलांनानै हजोंहाय माबा मोनसे जाहैबाय नामा? सोलायनानै बे माबायानोमोन नामा? हाउस किपिंआमोन नामा जिएनएमआ? हाउस किपिंआमोन नामा जिएनएमआलाय? नों माने जिएनएमनि थाखाय माबा जिएनएमनि कर्सनि थाखाय नोङो मानो जोंनि कयजन गार्जेनफोरनाव नों मानो 30,000, 50,000, 37,000 नों मानो लानाय? जिएनएम कर्स गैयाबा नों दिनै बुंनो नागिरदों गार्जेनफ्रा बुजियाखै। नों बेसेबां बुजिनो गोरों? नों जेसेबां गार्जेनफोरनि सिगाङाव बुंदों, नों दायो ससियेल मिडियायाव अनेक आलादा रोखोमै नों बुंदों, खिन्थु माखासे बाथ्राफोरखौ नों आन्दार रेकर्ड खालामनानै गार्जेनफोरखौ मोजां बाथ्राखौल' बुंनानै गाज्रि बाथ्राफोरखौ दोनखोमानानै जोंखौ फोथायहोदों। बे फैबाय थानाय समाव नोंथांमोना दा प्रब्लेमाव गोलैबाय हिसाबै आरो उनावहाय गोदानफोर लाबावनो हागौ, दा प्रब्लेमाव गोलैनो हागौ नामा? जों बेखौनो साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ जों खावलायदों, जाहाथे जों जि जाबाय आरोबाव जोंनि फिसाफ्रा बेबायदि जाया, बिनि थाखाय साफ्रोमबो सांग्रां बर' फिसाफ्रा, बर' बिमा बिफाफ्रा सांग्रां जादों, जाहाथे बेबायदि नार्सिं सेन्टार खुलिलाबायनाय जायगायाव जाहाथे एडमिसन खालामा आरो बेखौ जोंनि संगठनफ्रा बिनि अरिजिन बुस्थु नंगौना नङा बेखौ नायबिजिरनांगौ होननानै जोङो गार्जेन थरफनिफ्राय खावलायनाय थाबाय।